मोसौजों बोरमाजों बेफोरबायदि मासे बायनानै सानदों आरो जोंनि फैसाफोरखौ होदेरनानै ओमफ्राय बे फार्स्ट पेमेन्टजों बोरमा बा मोसौ बेखौ बायनो सानदों आरो ओमफ्राय गोबाङा बुंदों मानो बोरमा मोसौजों रुजुदों होननानै बिनि गोथै हाखरखौ माबा खालामनानै दोन होनदों आरो गोथै हाखरखौ मा होनो सिमेन्ट लुनानै हो होनदों जों बेखौबो खालामगोन। गुड मर्निं लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोन बुंनाय बायदिनो जोङो खालामसिगोन आरो गोबां मानसियानो कमेन्ट खालामना बुंहरदों मा होनदों बोरमा बायदो बोरमा बायनानै दोनदो होनदों, बोरमानि थाखाय आदार होनांगौबो बारा जाया होननानै। ओमफ्राय मोजाङानो, बोरमायाबो मोजां। ओमफ्राय मोसौ गाय बाय होनदों, जों बेखौबो सानदों आरो फिक्स मोसौजों बोरमाजों बेफोरबायदि मासे बायनानै सानदों आरो जोंनि फैसाफोरखौ होदेरनानै ओमफ्राय बे फार्स्ट पेमेन्टजों बोरमा बा मोसौ बेखौ बायनो सानदों आरो ओमफ्राय गोबाङा बुंदों मानो बोरमा मोसौजों रुजुदों होननानै बिनि गोथै हाखरखौ माबा खालामनानै दोन होनदों आरो गोथै हाखरखौ मा होनो सिमेन्ट लुनानै हो होनदों। जों बेखौबो खालामगोन, खालामा नङा खालामगोन। जोंनाव फैसा गैयिनि थाखाय जों खालामनो हायाखैमोन आरो जों उनाव माबानानै थांनानै बेखौ खालामगोन आरो जों बेखौ सानगासिनोखा आरो बानायना दोनगोन। जों बेखौबो गासिखौबो खालामगोन लोगोफोर, नोंथांमोन जि बुंदों जों बेखौनो मावगोन आरो गोरलैनि थाखाय जों मावजोबगोन। जों सानबाय थाखादोंमोन सिगांनिफ्रायनो खालामगोन होननानै। आरो गोबाङानो आंखौ सोंहरफिनदों आरो मा खामानि मावो नोंसोरो, अबेयाव थायो होननानै। जोङो दा बेंगालराव दङ सानैबो, बोरायबो बुरैबो सानैबो जों बेंगालरावनो थायो। आंनिया नैबेनो आरो रेसन दखानाव आं खामानि मावो नालाय, बेनो नैबे जों सानैबो बेंगालराव दङ, बेंगालरावनो दा मावगासिनो दं बोरायबो बुरैबो। आंनि हिन्जावनि आलादा खामानि, आंनि आलादा खामानि आरो आंनिया जाहैबाय बे रेसन दखानाव। नै ओरैनो सार्फ पेकेटफोरखौ नुदोंना, नै ओरै सार्फ पेकेट दङ, ओमफ्राय ओरैनो पेनेल ओमफ्राय माबा माबि दंजोबो। ओमफ्राय गोजौआव थावनि माबा दङ नै। दा आरो फेस्टिभेलनि बिराद माबा जागासिनो नालाय, बिराद आइटेम दङ फेस्टिभेलनि। ओमफ्राय मा होनो आंनि हिन्जावनिया आंनि खाथियावनो, आं थानाय खाथियावनो, बेनाबो आंनि गुदियावनो मावखायो आरो बिनिया फैयो टाइमिंआ 10टायाव, 10टानिफ्राय 8टासिम मावो। ओमफ्राय जोङो 8:30आव फैयो, 8:30निफ्राय जोंना 1टायाव बन्द जानानै 4टासिम थायो। आरो जों 4:30आव फैनानै माबायाव 9टायाव क्लस जायो आरो जोंनिया। बिदि टटेल बिदिनो 8 घन्टासो जागोन नामा, 8 घन्टासो जागोन जोंनियाबो। बेनो आरोना नै जोंनि दखाना, बेनो जोंनि दखाननि नायनो हागोन। नै ओरै बायह्रानि बे नै ओरै संख्रि दङ, ओरै ओमफ्राय बे आंनि लोगो, बैयाव मेडाम दङ, हरे मेडामा, बे मेडाम बे नै बे दा स्पेसियेल नैबेनि आरो नैबे दाब्बा नुदोंना, बे दाब्बा गुफुर गुफुर दाब्बानि स्पेसियेल माबा जागासिनो दं। एलुबेला मा होनो बेखौ, एलुबेला माबा होनो आरो बेखौ एलुबेलानि फेस्टिभेल होनो। थ' लोगोफोर, नोंथांमोना जेरै बुंदों जों बिदिनो खालामसिगोन आरो नोंथांमोना टेनसन लानो नाङा। जोङो जोंनि फिसाखौ बोरमाजों रुजुवाखै, माने बोरमा बायनानै दोननाया जोंनि मोनसे बिनि नामै बायनानै दोननाय बायदि जों सानदों आरो बिनि नामै बायनानै दोनगोन होननानै। ओमफ्राय मोसौबाबो बिनि नामैनो। ओमफ्राय दा बिनि गोथै फबनाय हाखरखौ सिमेन्ट लुनो थिनदों, बेखौबो लुगोन आरो जों लासैनो लुगोन। जों थांनायनि उनाव जागोन बेफोरो। जोङो दा बोसोरसेखौ जोङो बोसोरसे बा बोसोरनैखौ जों थानो सानदों, नाथाय मा जागोन बेखौथ' बुंनो हाया नालाय। मालाबा माबा उसुबिदा जायोबाथ' थांनांगोनानो। दा जिखुनु जोङो बाव फैनानै मास मोनब्रैयानो जाफैबाय, नै मास मोनब्रै, खालमासि बोरैबाबा डिसेम्बरफ्रावबो थांनाय जानो हागौ, डिसेम्बर अक्ट'बर बेफोरबायदियाव थांनाय जानो हागौ। दा माने एसे नायथ'बावनांगौ आरो एसे माबानानै आखाइफ्राव जमा खालामग्रोनानै थांसै आरो ना फैसाफोरखौ। फैनानै बावाखै नालाय, दाना हाखुराखु थांनानैबो बेफोरखौ बानायहैनो होनबाबो हाथ'वा। ओंखायनो बेनिफ्रायनो लासै, ओमफ्राय गावनि बार्थडेआबो फैगासिनोमोन। बे बार्थडे 25 तारिखआव बार्थडे फैयोब्ला बे बार्थडे टाइमाव बिनि बायनांगौखौ बोरमा मोसौखौ जों बायग्रोनो हायोबा बायग्रोनोसै। बिनि उनाव जों थांनायनि उनाव बिनि गोथै हाखरखौबो जों लुनानै होगोन आरो। दा माथो खालामबावनो ने।
बेनो जोंनियानि फिसासो आरो दखाना लोगोफोर नोंथांमोना सोंहरबाय थायोना दिनै आरो आं खेबसे नोंथांमोननो खिथाफिनबावबाय आरो बांद्राय गिदिरबो नङा फिसासो मोनजोबो आरो मा मोननांगौ मोनजोबो दालिफोर माइरंफोर गासिबो मा मोननांगौ मोनजोबो आरो इसोरनि अननायाव लोगोफोर जोङो साथाम जाबायमोन सानैनिफ्राय साथाम जाबायमोन दा ओमफ्राय इसोरा लांफिनबाय मालाय गावनि फिसाखौ गावनो लांफिनबाय दा लोगोफोर नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि सापर्ट खालामनाय आरो इसोरनि अननायाव जोङो सानसे समाव साथाम जाफिनगोन नङा होमब्ला साथामनिफ्राय साब्रै बेफोरबायदि जालांगोन आरो ना बे गासिबो नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजोंसो जोङो जालांगोन आरो बिदि गोबां सिमां दंमोन आरो जोंहाबो बेखौ लानानै दा माथो खालामनो मालाय गावनि फिसाखौ गावनो लांफिनबायबालाय जों जेबो खालामनो हायाना बेखौ नङा होमबा थ' लोगोफोर नोंथांमोना जोंखौ हाजासे सापर्ट खालाम जोंनि भिडिअखौ शेयार खालामना हो ओमफ्राय कमेन्ट गोदानै फैनायफ्रा लाइक बिदि खालामना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब बिदि खालामना होबानो जाबाय आरो जोंखौ हाजासे सापर्ट खालाम नायनोसै बबेनि दैयाव बिदिनो बोहैलाङो लोगोफोर साथाम जाबायमोन आरो जोङो बिराद खुसि मोनबायमोन गोसोआव नाथाय जोंनि खुसिखौ एकदम सेनानै लांजोब्बाय आरो दा जोङो सानो आरो नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला जोङो उनाव जोङो साथाम जाफिनगोन आरो जों बेबायदिनो खुसि थानो हाफिनगोन होननानै जोङो सानो आरो लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना जोंखौ हाजासे सापर्ट खालामबानो जाबाय आरो लोगोफोर थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेबां गोलाव खालामनो सानासै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नोसै नामा लोगोफोर बाय बाय